प्राय 3000 बोसोर सिगांनि घटना जेब्ला मानसिफोरा माने दाबसे जायगायावनो थाबाय थायामोन गासै सुबुंफोरानो दाबसे जायगानिफ्राय आरो गुबुन दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे बिदि गोबां बेसेबां जायगा बिसोरो माने गावसोरनि गथ' गथाय बिदिनो बारायलांबाय थानानै बिसोरो माने ओजोंनिफ्राय ओजों थांबाय थायोमोन आरो थिग बिदिनो जोङो मिथिनाय मथै तिब्बतनि बार्मानिस जायगानिफ्राय बे बर'फोरा फैनाय होननानै जोङो मिथिनो मोनो आरो बे तिब्बतआ भुटान म्यानमार इन्डिया बिदि गोबां बर्डारनि फारजों नांजाबना थानाय आरो बेनिखायनो बै बर'फोराबो बिदिनो इन्डियायाव हाबफैदों होनना जोङो मिथिनो मोनो।